बे समाव नोंथांमोनखौ फिन बरायनो थाबाय लोगोफोर मानो होनोब्ला नै दा दंफायो जोंहा हाबायाव मोनसे बिदानि हाबायाव आरोना बेवहाय जों बिकासजों जों माने केमेरा खेबनो फैदों आरोना दा नै दा फिटिंगा जाखाजोब्बाय दा खेबनायनि माने दा हाबाया जाहाङो दा फुंनि माबा जाबाय आरोना 11:00 जाबाय हिन्जाव गोदानखौ लाबोबाय लाबोनाया एसे जोंना फैनाया एसे लेट जाबाय आरोना दा लोगोफोर नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होलांदो जाहाथे मोजां मोनसे सिगाङाव आंबो लाबोबाय थानो हायो दा बेनोसै आरो दा लोगोफोर नायलांबाय था हाबायाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ नुलांगोन लासै लासैनो दा बेनो आरोना नायलांबाय थादो बाबु बसु गथालिनि आखायाव थाबाय आंनि बिनानावनि नामै आंहा जेबो दायथ' गैला बिनि फोरखौ होनांगोन बिनि थाखाय आर'ज गाबनानै आंनि आखायाव जय हिन्जाव गोदाननि जय गोथार जुलिनि जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदाननि जय गोथार जुलिनि Vậy, đừng có phê. दा बे समाव आरोना माने 7टा 7:30 जाबाय खोमा
दा 7:30 जाबाय मानसिफ्राबो एसे खमायहांबाय आरोना दा जोंनि टारगेटआ गैथ'आ आरोना माला थांनाय जायो माला माना जायो दा बुंनो हाथ'आ आरोना एकदम आलासिफोर फैलायगासिनो ओमफ्राय दा थांसै आरो लासै लासैनो खेबलागासिनो ओमफ्राय लाइटजों थिगैनो दंमोन नाथाय केमेरायाव लाइट गैयामोन आरो मोनसे प्रब्लेम ओमफ्राय दा नायलांबाय था आरोना दंबावो लासै लासैनो हौवा गोदान हिनजाव गोदानखौथ' देखायखागोनानो ओमफ्राय ओंखाम जागोन जायाखै ओंखामखौ जाखांबाय दहायनो दा जानाय जाबाय जानोसै दा नै फट' खेबजागासिनो दा एसे रेस्ट मोनथ'दों र' दे मा बिसोर बिथांमोना जाय गोजाननिफ्राय फैदों माने थालिगाव आरोना ओमफ्राय नुवाफारा फैदों ओइ मा नाममोनलाय बेना बगामोन ने थांदों दे गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय खोनाबाय गोजोननाय थाबाय ना जानाय लोंनायाव मोजां जादों मोजां जादों गोथावमोन ना ओमफ्राय नोंना माला नोंना आंना सम दं बे आदानिखौ देखायग्रोदों बे आदा थांबा आं लानोसै जागोन दे बाजार लाबोगोन बेनिखौ लाखानानै नोंखौ मिथिबाय बेनाथ' खाथियावनो ओमफ्राय नोंनिया अबेनिफ्राय मिथिथ'ला आरो नायबासो मिथिगोन नुबाय खोनाबाय दा बे समाव आरोना जोंखौ गानबो खननो नागिरदों आरो खोनाबाय जोंखौ गानबो खननो नागिरदों ओमफ्राय दा नैबे दखायो आरोना दा गिदिर लानोसै गान खनखांबाथाय ओमफ्राय दा खनसिगोन आरो बिथाङा आरो खनैबो ओमफ्राय बे बैसाङाव थांदों दसे नङा थाब खननो थांगौ मिथिबाय दा खनसिगोन बिथाङा दसे थानानै नायबाय थाङा खननो लाजिदों खोमालै एफा नायग्राफोरबो दं ओरैनो गोसोआ लादो ओमफ्राय खनैदो बिथाङा जाया नामा गाना सेलेक्ट खालामगासिनो बेयो गान सेलेक्ट खालामगासिनो ओमफ्राय बेनि उनावहाय खनसिगोन र' दा लोगोफोर नै बिजिनि थांग्रा रेल गेटनि माबा गेटआव दंफैयो दा ट्रेन फैगासिनो माने बाव नेथ'गासिनो आरोना जों दा ओमफ्राय दा नै थांनो ओंखारबाय जों दा नै बेवहाय सफैबाय आरोना मोनाबाय मोनानि 9ता 9:30 जाबाय आरोना थांनांगौ बङाइगाव होनजाबाय जेनेबा किसान बाजार दा बेखिनियामोन लोगोफोर भिडिअखौ नायजोबनो थाखाय बयनिसिमबो खुलुमनायखौ हरबाय आरोना